बिबानजों लानायजों लोगोसे गोबां खस्थ' दुखु दाहा सहायनानै दिनै बिथाङा साख्रि मोननो हादों। बिनि थाखायनो माइनाव आफादा बिनो आर'नाइजों बरायनो नागिरदों। जोंहा सम्पा बर'आ आर'नाइ माने माइनाव आफादनिफ्राय आर'नाइ गांसेजों बरायनो नागिरदों आरो बे आर'नाइखौ दा सम्पा बर'आ। हेलौ गाइस खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे आरो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे आरो बरायबावनाय थाबाय लोगोफोर। जोंना दिनै रायजोफ्रा ओंखाम गोरलै जागोन आरोना लोगोफोर। दिनै आघोन मासनि 9 अक्ट' बेयाव ओंखाम गोरलै जाखायो जोंना। ओमफ्राय बेयावनो आंबो दान्दिसे थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंना नै ड्रेसा दिनै गुफुरसो। ड्रेसा गुफुरा मानि थाखाय रायजोफोरा आंखौ मोनसे बिबान होदों लोगोफोर। फोथारनिफ्राय माइ आग्लायनांगौ दिनै ओंखाम गोरलै जानायाव। बेयावनो आङो ओंखायनो आंना दिनै ड्रेसा गोमो नङा आरोना लोगोफोर, गुफुरसो। मानि थाखाय गुफुर गानदों होननानै आंखौ लोगोफोर दासान। मानो होनोबा आङो आग्लायगोन नालाय, ओंखायनो आङो गुफुर गानदों आरोना। नै गुफुर गुफुर गोजा लोगोफोर आंना ड्रेसा, आर'नाइयाल' माबा जाबाय आरो लोगोफोर। थ' बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। बेनि आंना लोगोफ्रा खल्लु बिमा गावदां देलाय मांग्रि थांबाय दं, मोनसिगोन बारा गोजान गैला। खानाय लगायनो थाव लादां, धुप पेकेटसो लादां। नै लोगोफोर जोंना ओंखाम गोरलैनिया मा मा मैगं हादोंहाय? माथो आंनि आदा खानायासो मैगं हाना दङ। मानो न'खरैनो माने मैगं हाग्राफ्रा नेयो। आलुजों मा? आलु, मुला, मटर, लाब्रा। नंगौ मिरामिस? ओमफ्राय बेदर दंना गैया? बेदर दङ, अनला खारै, लकेल दाउ। बर'नि ओंख्रि। बर'नि ओंख्रि। जोंना दुन्दिया बासिग्राया। बेखिनिया थोगन माथो हारसिं जाजोबनो थाया। नै गुमिया जोंहा एकदम गुमिया संना जागोन जोंखौ साख्रि बायदिनो फैदोंना इयो। नै सामब्राम गुफुर बासिग्राफोरा माइ अलसिया माला मोनजानांगौ? आर'ज गाबखांनाय लोगो लोगो मोनजानांगौ। नै लाइ बासिग्राया जोंहा माइजों आदा। ओमफ्राय प्रसाद हादों नै गुमिया गेदेरफोरजों। गुमै मा दाउ इयो? गुमै रागा जोंसो नामा? मा माथो होलायलायथाराखै? हारसिं मावनायखाय रागा जोंदों खोमा बिस्रा गुमैया। आयौ आंनो सिदेरगोनहाय गुमै। लकेल दाउ अनलाजों अनला लाइ। आंनिखौनो होदै। गुमिया दाना इदि लिरनो रोंला मालाय। अफिसनिखौसो रोङो दाना। अफिसनि फाइलखौसो बोखार रोङो। रोङाखै थेवबो नों आदा खोन्था होनानैसो रोंदो इयो।
सामलायनाय गामिनि नेहाथारि आफादगिरि आरो आरज हान्जाखौ दैदेननाय बिथां आंनि बिदामादैबो जायो बेवाइबो जायो मोननै जायो सोमोन्दो आरो लोगोसेनो जोंनि माइनाव आफाद माइनावखौ दिनै लायनाय अनजालि माइनावनि दिनै जोङो बर' हारि हिसाबै बाथौ हारि हिसाबै सूर्य बंश आर्य जोलैनि जों बर' हारि आफा बाथौ बोराइखौ सिबियारि नै ओंखाम खुरग्रा सारिया आपि आपि सानैबो फिसाफोरनो ओंखाम खुरना होसिगोन आरो ओंखाम गोरलैयावसो नै खदाल सिखा रुवा गासिखौबो थे थे देबाथाय गथ'फ्रा ओंखामखौ जोंजासिगोन रानथ'वाखैनो थांनाय हानायनि नोंहा फरायनायखौ फोरोंनांगोन जों बिमा जायनि लानानै बा नोंहाफोरखौ मावनानै नैबे ओंखाम ओंख्रि मावनानै जोंहा बेसेखार माखौबा बायदिसिना जों खामानि बाहायनायनि थाखाय जोङो ओंखाम ओंख्रि जाहोनाय जानायसो रानजेनबाय आमाया ओंखाम ओंख्रि दानथारनाय बे खदाला जाबाय माइ हानायाव खासिया जाबाय माने मानसिनि हानायखौसो बेफोराव माने सोरबा आरो हिनजावा बे जानो सोरबा उन्दैया गिदिरखौ रायफ्लांनाय आरो सोरबा माने गेदेरा उन्दैखौ दिनै ओंखाम गोरलै जानायाव बेनो जाबाय माने थाब काथा बे थाब काथायानो जाबाय फिसा फिसौनो जोङो खस्थ' खालामनानै जाहोनाय जादों एम्फौ एनला दानथारनायनि एम्फौ एनला सोरबा मोसौखौबो जोंनि बर'फोरा बिजय बिजय बर'नि फिसालाया नै अनला जाया इयो अनलाखौ दौ लाइखौसो बिसिजोब्बाय नै गुबुन जाथिनिया थालि थायखादों होदोंमोननो बेखायनो बिमाफोराबो लुगैजोब्बाय नै फिसाफोर जानायखौ नुनानै माला मोनजागोन जादों जोङो दा होयो जाहैबाय ओंखाम ओंख्रि लगायनानै अनला ओंख्रिजों दाउ दङबा दाउ होबाय जोङो अनला खारै बे अनला खारैयानो जाबाय जोंनि आपेल नरेश्वर बे नौखौ जानो हाबासो आपेल आंगुर कमला वा बिदांबाय साथामबो जमा जाखायो खामानि नेहाथारि बिबानखौ लानानै बिबानजों लानायजों लोगोसे गोबां खस्थ' दुखु दाहा सहायनानै दिनै बिथाङा साख्रि मोननो हादों बिनि थाखायनो माइनाव आफादा बिनो आर'नाइजों बरायनो नागिरदों जोंहा सम्पा बर'आ आर'नाइ माने माइनाव आफादनिफ्राय आर'नाइ गांसेजों बरायनो नागिरदों आरो बे आर'नाइखौ दा सम्पा बर'आ रायजोफोरा आखाइ खबना हो दा जोंहा बिथां जय बसुमतारीखौ गावनि बिखय एसे सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।
नोंसोर साना मोनाखैबा मानो जुना जायाखै आजावना लाहैयाखै दानिसिम जुदा आङो माबा साख्रि मोननायनि साख्रि मोनबाय आरो दा बेनो जों गामियाव थांनाय बोसोराव 7 साख्रि मोनदों जेनेबा बोसोरसेयाव बेनि गेजेराव आंबो सासे फिसा इन्ट्रेस्ट मोनबाय आरो पिएम पस्टआव सम होबाय दा मंगलदैयाव थायो बिदिनो 8 घन्टा 9 घन्टा 10 घन्टा जेसेबां हायो 15 घन्टालागै फरायदोंमोन आरो आराय मासल' ओंखायनो दा बहुत गथ'फोर दङ दा आराय मासाव जुदि फरायनानै जुदि साख्रि फिसा मोनोब्ला होनबाथ' हमना ला फरायफुबाय थानाय गथ'फोरा हमना ला सानसेयाव 10 घन्टा 12 घन्टा बा 8 घन्टा बेफोरबायदि फरायबाय थाबाथ' बहुत गेदेर साख्रि होसोनो हायो आरो माने बेनो आरो बेखायनो सबबो नाजा बोसोरसेयाव जुदि गामि गंसेयाव 7 मानसि जुदि साख्रि मोनोब्ला नेक्स्ट बाराव आरो नै दाबो ओंखारबावदों जुजिबाय थाबा बिदिनो बहुत मोजां मोजां गथ'फोर फरायनाय दङ फार्स्ट डिभिजन मोननाय आरो फरायनानै जेनेबा हमना ला ओरैनो डिग्री पास जानानै ओरैनो जिरायनानै पस्ट ओंखारबावदों दा 12,000 बेसेबां ओंखारदों पुलिसाव 5,500 ओमफ्राय एडिआरइनि आन्दाराव ओंखारबावदों 12,200 बेसेबां ओंखारदों गासै 17,000 17,500 भेकेन्सि ओंखारबावदों बेफोराव जुदि गोसो होनानै फरायोब्ला सानसेयाव 12 घन्टा 15 घन्टा मास मोनथामसोल' खस्थ' खालामो अब्लानो मोनगोन आरो बेनो आंनियानो बयनिख्रुइ फिसासिन होनबाबो जायो पापाखौनोथ' गथ'आनो गोजा आंनियानो बयनिख्रुइ फिसासिन बेबायदिनो रायजो सानाजों साहाखौ दहाय लोंखांबाय ओमफ्राय दा सानाजों दैजों जादों ओमफ्राय दा दसथाना ओंखामबा जानोसैगोन आरो ओंखाम गोरलैया रंमन बड' इउटुबार रायनि बिमा बिफाफोरा बुजिदोंना बुजियाखै गार्जेनफोरा जोंना सुमि बड' ब्लग्स फरायनानै साख्रि मोनोबा होनबा जोंनि जिथुनिखि दा सुमि बड' ब्लग्सनो सिगाङो रंमन बड'मोन आरो सुमि बड' ब्लग बिसोर गासैबो जुदि फरायफुबाय थानायफोरा जुदि गोसो होना फरायोबा इन्टारभिउखौ होयोब्ला होनबा मानो मोना जानो फिसायानो जाथों साख्रिया अब्लाबोथ' साख्रि जियानो जा बिथांनिसिम रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंहा जिथु जानाय जिथु थोरसियानो जा बा गिलासानो बा दा थालिर जों जुदि मोनसे जायगायाव जमा गारोब्ला बैयाव डास्टबिन नुनाय बायदि नुदां बे फैसा बेयाव जुदि जमा गारोब्ला बयबो जायगाया होमबाना लेथ्रा जानाय नङा आं बेखौ बेफोरबायदि गारदोंखाय आं बेखौ बुजिना मोनाखै थोरसिखौ रानना होदों प्लास्टिकखौ बेफोरबायदि गारदों दा खननोबो आरो मानसि नागिरना मोननोबो एफा प्रब्लेम मेदामा साना जादों दाला जादों दाला जादों दाउस्रि देलाया नै बिदा मादै थांसिगोन आथुर जादों दाउस्रि देलाया बिजामादैया दंफैयोनो ओमफ्राय जानानै माबार थाब थांसिनो बिजामादैखौ हगारनोसैनो आरो बिसोरालाय आनै सरिया दख'नाया दहाय गानदोंमोन बिसोर गाननो हायैनि बिगुर गुस्लायबाय जोंहा आइजोफोरनिफ्राय फंनैसो बाथ्रा लुबैदों